दायो बे समाव आं दंफैयो जोंनि गामि सेरनि दैसा सेराव, जाय दैसाया बे साननैसो जुब जुब अखा हाबाय थानायजों जोबोर गिख्रंथाव महर लादों, खोलो खोलो बोहैनो हमदों। नोंथांमोना नायलांबाय था माबोरै दैजों लोमसावजोबदों, जेथिंबो दै आरो दैल'। बै नुहुरनायानो जाहैबाय जोंनि आंगो गामि, जेरावहाय जोङो गोदो गोदायनिफ्रायनो थाबोगासिनो। आरो बे गामिया दायो बे साननैसो जुदि बिदि अखा हाबाय थायोब्ला लोमसावनायनि लामायाव, आरो बे साननैसो अखा हाबाय थानायनि थाखाय जों जेरावहाय आबाद मावनानै जायो, दायो जोंनि फोथारनि खोथियाफोरा बे जुब जुब अखा हाबाय थानायजों जोबोद नस्थ' जाजोब्बाय। नोंथांमोना नायलांबाय था, जोंहा गोबां आबादारि बिथांमोना खोथिया फोनानै दोनदोंमोन, नाथाय बेफोरो गासैबो दायो दैजों लोमसाव जाजाजोब्बाय। नोंथांमोना नायलांबाय था। आरो बेनो जाहैबाय जोंनि गामि सेरजों थांनाय रेल लामा, जे जायजों जोङो रङिया जंसनसिम थांनो हायो। बे रेल लामाया जाहैबाय रङिया टु मुरखंसेलेक रुट। नायबाय था नोंथांमोना बे रेल लामा सेर सेर माबोरै दैया लोमसावजोबदों, जोबोर समायना महर लादों, जायखौ नुयोब्ला जोङो बिलो बा गुवार दैमा बायदि नुयो। जोबोर समायना महर लादों, दैजों गुफुर जालांजोबदों गासैबो। नोंथांमोना नायलांबाय था।